खुलुमबाय बयखौबो बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना दिनै खोन्थागोन सासे बर'निनो फिसा मेट्रिक आनजादाव 97% लाखिना पास खालामनो हादों। बे जोबोद गोजोनथाव खौरां जोंनि बर' हारिनि थाखाय। आरो बिथाङा बबेनि, बिथांनि मुङा मा साबजेक्टआव बेसेबां नाम्बार लाखिनो हादों बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाना होगोन। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो। आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। बिथाङा तामुलपुर जिल्ला खमरिखातानि UN एकाडेमिनि फरायसा। बिथांनि मुङा दिपक बर'। बे खेबनि मेट्रिक आनजादावनो 97% मोननो हादों बिथां दिपक बर'आ सानखान्थियाव 100 नाम्बार मोननो हादों, समाज बिगियानावबो 100, इंराजियाव 93, एमआइलआव 97, बिगियानाव 95 आरो मेथ्सआव 97 नाम्बार मोननो हादों। टटेल 582 मार्क मोननो हादों बिथां दिपक बर' फंबाया। बे जोबोद गोजोनथाव खौरां जोंनि बर' हारिनि थाखाय। बिथांनि टटेल 582 मार्कखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेखायनो नोंथांमोननोबो आं बे भिडिअखौ बानायनानै खोन्थाना होनाय जाबाय। नोंथांमोना माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहर। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामना हो। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।